मोखांखौनो उसाइस मोनथारबाय आं माखासे भिडिअ गिग्रायानो बेनो दिपिसा मोजां नुदों नोंखौ बिबाराबो हनै ओरैनो जाबाय मामि आं डिप्रेसनाव थांगासिनो दं होनबा बेलासियाव गै जानायखै आं सोर' ओइ दिबिद मा खालामबाय दं बर'दिन जानो फैदों बर'दिन जानो फैयाखै क्रिसमास खानाय खेलाय आया क्रिसमासखौ जानो फैयो दे माथो खालामफैदों क्रिसमासनि पार्टि जानो फैदों औ बेनोथ' मा क्रिसमास जानो बुजिखायो जोंना बर'फ्रा एसे मोजां रायलायनांगौ ग्रामारखौ नुखादों नोंसोर मा खालामदों नै बिबारा गाइसमोन नै जोंना गयारामा क्रिसमासनि पार्टि जानो फैदों आरोना जिरिमोनाव नै बिबारा जिरिया जोंखौ इनभाइट खालामदों दा मा खालामदों नों लोगो खमला जाना दों नै जिरिमोनाव बोरैबा आंबो दे हरदो हरगोन मा र' आं बैखौ देखायनोसो लुबैबाय थेंक इउ बिबारा जा मोजां आरोना गावदां गावदां थारनो बिबार बागानानो जा मोजां मोजां जा मोजां मोजां नोंथांमोननो देखायना होनोसै क्रिसमासनि पार्टि जाथावथाव नोंथांमोन देखायनोसै आङो जा थायोनो जा मोनदों खानोसै आं बेखौ खानो मोनाबाबो खानोसै आंनो फैदो जाम्बा ओरै टट'जों थांनायाव फैनायाव जायगा दंखायो क्रिसमासनि नै बेरायफैदों बे बिबारा अरिजिनाल नङा आरोना प्लास्टिकनिसो नै बिबारा जा मोजां मोजां साजायदों आरोना ओमफ्राय दाथ' एसे स्रां दं नालाय बे लाइटफोरखौ बारा मोजां नुनाय नङा दा मोनाबासो मोजां नुगोन आरो दा एसे खोमसि जाबा देखायबावगोन आं खनसे लास्टआव ओंखायनो खामानि दं आं खय खय जागासिनो गुड नाइट दायो थांनोसै नै जाखांबाय लोंखांबाय आरोना